PCDC office-ni jai PCDC office-ni Borobadarni थाला दा आरो दै दांबाथाय आथा जायो साबोन होआबाथाय दा फैबावा होनोसै दा सावनांगोन PCDC दुवार मुखिलि खालामनो नागिरदों PCDC गोदानै बेखेवदों बिल्डिं गोदानखौ लुफुंदों बर'बाजार टिडि ब्लकआ नोगोद 25 लाख रांजों बे PCDC अफिसखौ लुफुंदों होननानै बिडिअ अफिसारा बुंथिदों लोगोफोर बिजनी महकुमानि सिङाव थानाय 18 नं मानास सेरफां समष्टिनि सिङावनो थाबावनाय बर'बाजार PCDCखौ गोदानै लुफुंबाय बे लुफुंनाय खामानिखौ मावदों बर'बाजार टिडि ब्लकआ बे न'ब्लांखौ लुफुंनायाव नोगोद 25 लाख रां नांदों होननानै बर'बाजार टिडि ब्लकनिनो अफिसार बिडिअ बिथां मानगोनां निरन्जय ब्रह्म बिथाङा फोरमायो आरो बेखेवनाय हाबाफारियाव बिथां निरन्जय ब्रह्मखौनो गाहाय आलासि महरै लेंहरनानै बर'बाजार PCDC गोदानै लुफुंनाय न'ब्लांखौ बेखेवनानै होयो बिथाङा बेखेवखांनायनि उनाव गोबां बेसेन गोसा बिबुंथि होयो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर बर'बाजार PCDCखौ स्पेसियेल लुफुंनाय जाबाय 17 बोसोर उनावबो बर'बाजाराव मोनसे मोजां स्पेसियेल PCDC अफिस गैयामोन आरो दा गोदानै बर'बाजार टिडि ब्लकआ बे अफिसखौ लुफुंनानै रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय रायजोजों गांनाय उखैनाय गामि ओनसोलनि जौगानायनि थाखाय गासै खामानिखौनो बे PCDCआव सावरायनो हागोन आरो फोरमायनो हागोन होननानै बिथां मानगोनां अफिसार बिडिअ बिथाङा बुंथियो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बिनि सिगां आं जोंनि भिडिअ सारखौ बारा बुंनो रोंला सारखौ बरहायनो गावनि गोथार सिनायथिखौ लाखिनो थाखाय आं खावलायबाय आरो जोंनिफ्राय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जायो बिथां मानगोनां बिडिअ अफिसार निरन्जय ब्रह्मखौ गांसे आर'नाइजों बर'बाजार PCDCनिफ्राय मान बावनाय जाबाय आरो बिथाङा बे मानखौ आजावनानै जोंनि बर'बाजार PCDC अफिसखौ बेखेवनानै होनो सिगांबोबाय जोंहा मा होनो बर'बाजार PCDC हिसाबै गासै 6टा जनगोष्ठीजों जोङो बुंनाय 6टा जनगोष्ठीया जोंनि बे बर'बाजार PCDCनि सिङाव दङ दा बे 6टा जनगोष्ठीखौबो जोंनि गोदान PCDC अफिसनिफ्राय जोंनि बिबानगिरि बिथांमोना जाहाथे मोजाङैनो मोजां सामलायनो हायो दा बिथांमोननि खुसिखौ जों लाबोनो हायो दा बेखौ आफा अबंगसायनावआ गिबियावनो आर'ज गाबबाय दा बेखिनियावनो सारखौ जोंनि गोदान बिल्डिंखौ बेखेवनो थाखाय आं सारखौ खावलायनाय जायो Lorina PCDC office-ni jai PCDC office-ni Borobadarni बिबारा साना बिबारा Borobaдар PCDC office गोदान Borobaдар PCDC office गोदान
दुइ सानसे आगोलना फैदो लोगोफोर PCDC गोदान अफिसाव हाबलांनानै नायदोनि मा दङ नै रुमफोरा जोबोद गेदेर गेदेर नै बेहाय रायजोआरि रुम बे पाब्लिक कनफारेन्स टाइप आरो बेहाय बेलेग रुम दङ बिदिनो गोबां रुम दङ मोनब्रै ओमफ्राय नै बेथ' बिराद गिदिर बिदिनो मोनबा सयतासोनि बारा रुम दङ आरो लोगोफोर बे PCDCआ जोबोद स्पेसियेल मानोना बर' बाजाराव मोनसे PCDC दंमोन बियो पार्मानेन्ट PCDC बायदि नङामोन बिनि थाखायनो बर' बाजार TD ब्लगआ बे जेंनाखौ नोजोर होनानै PCDCखौ लुफुंनानै होदों होनदों बिथाङा जोबोद मेहेर गोनां बिबुंथि लाखिदों बै बिबुंथि लाखिनाय भिडिअखौ आङो सिगाङावनो आपल'ड होबाय नोंथांमोना आंनि चेनेलाव थांनानै नायनो हागोन लोगोफोर आरो आं हायोब्ला डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना चेक खालामनानै नायबानो जाबाय दान्दिसे बेहाय जों बेरायथिंबाय आरो जायगाफोरखौ नायथिंनायजों लोगोसे दान्दिसे मेलबो जिरायबाय आरो भिडिअ मान गोनां बिथाङा जोबोद मेहेर गोनां बिबुंथि लाखिदों आरो बिथाङा गोबां बेसेन गोसा बिबुंथिबो होदों बिथाङा बुंदों PCDCआ रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोनांथार आरो बेनि गेजेरजों जोंनि गांनाय उखैनाय गामि ओनसोलाव मा नांगौ मा नाङा आरो बोराय पेन्सन बुरै पेन्सन गासैबो जेंना जेंसिखौनो बै PCDCनि गेजेरजों मावफुंनो हायो आरो फोरमायनो हायो होननानै बिथाङा जोबोद बेसेन गोसा बिबुंथि होदों लोगोफोर नोंथांमोननि थाखाय भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान